So hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा गोदान साख्रि नोंथांमोननि 10,000 नि बारा 15,000 खाथियाव नेक्स्ट एडिआरइ 2.0 स' बे जुलाइ दानाव एप्लाइ जागोन बेनि सिगां नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन दाखालि साख्रि मोननाय स' बेनो जाबाय 45,000 भेकेन्सिस Gr.3 Gr.4 दा गोदान डिपार्टमेन्ट्सनि बागै डकुमेन्ट्स भेरिफिकेसन नटिस फैदों स' जाहाथे बयबो थालाङि बायदि आं नोंथांमोननो आपडेटखौ लाबोबाय थादों जाहाथे साख्रि मोनखानानै थालाङि बायदि मानोना भेरिफिकेसन थालांबा नोंथांमोना एबसेन्ट जागोन आरो जयनिं जानो मोननाय नङा स' बेखायनो भिडिअखौ नायजोब बेनिफ्राय सिगांनि डिपार्टमेन्ट्सनि बागै आं मोनसे प्लेलिस्ट खालामसै नोंथांमोना चेक खालाम जे मा डिपार्टमेन्ट्सा जागोन एबा जालांगासिनो दङ स' बेखौ नोंथांमोना नायफिननो हागोन स' बिदिब्ला जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों PDF फाइलखौ नायगोन स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव एडिआरइ गोदान साख्रि ओंखारबा बेयावनो नोंथांमोना मोनगोन Assam.Govt.in आव बेनिफ्राय डिपार्टमेन्ट वाइसआव भेरिफिकेसननिखौ दासिमबो बेयाव पाब्लिश खालामाखै दा बेयाव होयोब्ला जोबोर मोजां जागौमोन अके स' बेनिफ्राय नेक्स्टआव 10,000 निफ्राय 15,000 नि गेजेराव जुलाइ दानाव एप्लाइ जागोन सेम क्वालिफिकेसन बैसो गासैबो सेम थागोन नोंथांमोना जास्ट एग्जामल' होनांगौ बेनिफ्राय सेलेक्सन जानांगौ स' बेखौ दोनथ'नानै दायो बबे डिपार्टमेन्टआ फैदों जों बेखौ दानिया नायबावनोसो फैदो जाहाथे नोंथांमोना थालाङै बायदि दा बे जाबाय 1 लाख साख्रि 2 इयार्सनि गेजेराव 1 लाख साख्रि बेवहाय माखासे फर्मेलिटिनि बागै रायखांगासिनो दङ अमित शाह फैगोन आरो बे 45,000 भेकेन्सिसनि नोंथांमोननिखौ होसिगोन 25 मेआव 4 PM जानाय लोगो लोगो नोंथांमोना भेटेनारि नोंथांमोना थांनांगोन भेटेनारि मोनसे ग्राउन्ड दं खानाफारायाव बेयाव थांनानै फर्मेलिटिखौ लायनांगोन मोनसे प्रग्राम लादों बाट ओरैबायदि हमना ला 45,000 भेकेन्सिसनि फर्मेलिटिखौ आखाइ आखाइ राननो हानाय इजि नङा बेखायनो स' नोंथांमोना डिपार्टमेन्ट वाइसआवहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन बेखौ जेबो टेनसन दाला स' सिगांबो हादोंमोन स' नोंथांमोना बे 45,000आवहाय गासैबो फर्म लेटारखौ आखाइ आखाइ राननाय इजि नङा बेबो जाबाय बेलासियाव स' बेखौ दोनथ'नानै नोंथांमोना टेनसन दाला फर्म लेटारखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बेनिफ्राय फार्स्टआव फैबाय वाटार ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टआव जुदि नोंथाङा साख्रि मोनदोंबा Gr.4 हिसाबै Gr.3 हिसाबै नोंथांमोननि डेट फैबाय Gr.4 जागोन भेरिफिकेसना 26 मेआव एन्ड Gr.3 जागोन 27 आव स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो टाइम दंखायो बेनिफ्राय जायगा दङ स' बेखौ स्क्रिनशट खालामना ला अब्ला साबसिन जागोन बेनिफ्राय मा लांनांगोन भेरिफिकेसनाव नोंथांमोननि फार्स्टआव एप्लाइ खालामनाय एप्लिकेसन बेनिफ्राय एडमिट एग्जामनि बेनिफ्राय क्वालिफिकेसन गासैखौबो एन्ड बेनिफ्राय बैसो सार्टिफिकेट बा बार्थ सार्टिफिकेट एबा एडमिट बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट दङब्ला एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन बेनिफ्राय आधार कार्ड बा पेन कार्ड बेनिफ्राय गांसे फट'कपिस नोंथांमोना लांनांगोन बे जाबाय नोंथांमोननि भेरिफिकेसननि प्रसेस गासैबो डिपार्टमेन्टआवनो बेखौ लांनांगोन एन्ड नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि जायनोखि नोंथांमोना एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि आन्डाराव साख्रि मोनदों हमना ला Gr.3 Gr.4 स' नोंथांमोनाबो जासिगोन 24 मेआव स' नोंथांमोना डाइरेक्टर अफ एग्रिकालचार आसाम हेडक्वार्टाराव थांनानै खानाफारायाव नोंथांमोनाबो भेरिफिकेसन खालामनांसिगोन थालाङोबा नोंथांमोनाहाय जानाय नङा स' इरिगेसननि फैथ'वाखै गोबां सोंदों इरिगेसननि फैथ'वाखै बे जाबाय एग्रिकालचारनि एन्ड बेनिफ्राय PWD माखासे केन्डिडेट्स दङमोन स' नोंथांमोनाबो थांनांगोन 24 मेआवहाय बे जाबाय खानाफारायाव स' नोंथांमोनाबो भेटेनारि डिपार्टमेन्टनि आन्डारावहाय जागोन एड बेनिफ्राय जायफ्रा लेबार वेलफेयार डिपार्टमेन्टआव साख्रि मोनदों 26 मेआव जागोन Gr.3 Gr.4 टाइम दंखायो बेखौबो नोंथांमोना हेडक्वार्टाराव थांनांगोन स' नेक्स्टआव जों फैबाय बेनो जाबाय नोंथांमोना जायनोखि नोंथांमोना ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टआव मोनदोंना Gr.4 आरो Gr.3 स' नोंथांमोनाबो 26 मेआव थार्ड ग्रेड जागोन एन्ड Gr.4आ 29 मेआव जागोन स' बेयाव थांनानै नोंथांमोनाबो ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि आन्डाराव साख्रि मोननायफ्रा जाहाथे थाङो जाहाथे नोंथांमोना थालाङि बायदि स' बेनिफ्राय नेक्स्टआव जों नायबावसो फैदो गोबाव खालामा जास्ट नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना ला स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय जायनोखि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि आन्डाराव साख्रि मोनदों हमना ला स' नोंथांमोना Gr.3 हिसाबै स' नोंथांमोनाबो थांनांगोन 29 मेआवहाय बे हेडक्वार्टाराव थांनानै नोंथांमोनाबो भेरिफिकेसन खालामनांगोन अब्लासो साख्रि जागोन जुदि थालाङोबा स' नोंथांमोना जानाय नङा स' बे जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय मोनसे दङ डाइरेक्टरेट अफ बर' मिडियाम बेनिफ्राय आदार ट्राइबेल लेंगुवेजनियाव जुदि साख्रि मोनदोंबा हमना ला Gr.3 हिसाबै अके बेनिफ्राय ट्राइबार स' नोंथांमोनाबो 29 मेआवहाय थांनांगोन नोंथांमोनखौबो लानाय जागोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव जों फैयोब्ला माखासे मोनबावदों हमना ला स' नोंथांमोना बे सेमखौनो मोनदों बाट नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जायनो थालाङो स' नोंथांमोना जाहाथे साख्रि जायै बायदि आं बेखायनो बे भिडिअखौ लाबोदों बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोना नायनानै बुजिबाय स' बेनिफ्राय नेक्स्टआव जुदि फैबावोब्ला आं नोंथांमोना आपडेट लाबोगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार स' बेनिफ्राय मोनसे दंबावो बेनो जाबाय जेनेरेल एडमिनिस्ट्रेसन डिपार्टमेन्टनि आन्डाराव जुदि साख्रि मोनदोंबा स' नोंथांमोनाबो Gr.3 Gr.4आ 31 मेआव जागोन स' नोंथांमोनाबो थांनांगोन स' बेनिफ्राय जोबनायाव जायफ्रानोखि डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसननि आन्डाराव Gr.3 Gr.4 बेनिफ्राय टिचार स्टाफ बेनिफ्राय नन टिचिं स्टाफ मोनदों स' नोंथांमोनाबो मोनबाय डकुमेन्ट्स भेरिफिकेसननि डेट स' बेखायनो नोंथांमोनाबो थाङो जाहाथे हमना ला जुदि Gr.4आव मोनदोंबा 29 मेआवहाय स' बेनिफ्राय Gr.3 मोनदोंबा हमना ला नोंथांमोनाहाय 29 एबा 28 मे मोनदों मोननै अपसन दङ बेनिफ्राय ग्रेजुवेट टिचार बेनिफ्राय
पोस्ट ग्रेजुवेट टिचार दङ स' बेखौ नोंथांमोना नायदो 27, 28, 29, 30, 31 सिम दङ स' बेखौ स्क्रिनशट खालामना ला अब्लासो नोंथांमोना जागोन स' बेनोमोन नोंथांमोननि दिनैनि लेटेस्ट आपडेट